मोजां मोननाया सोरखौबा जाफुंहोयो सोरखौबा फैमान खालामो। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दा नोंथांमोना क्लिपाव नुखादो माने सासे लाइमोना सासे गथ'आ माने गावनि मोजां मोननायजों ओरैबायदि गाबलाय खुबलाय नोंथांमोना नुखादों। माने न'नि मानसिया राजि गैया आरोना बे मोजां मोननायाव बा बे रिश्तायाव राजि गैया, सानैखौ माने बेबायदि जरा खालामहोआ। दा नोंथांमोना नुखादो माने बिखौ होबथानायाबो मोजां, मानो होनोबा बयस जायाखै, गथ'आ माने बारा गिदिर नङा आरोना। दा बेखौ बोरै माबा खालामनो, बेनिखायनो गावनि न'खरनि बिमा बिफाफोरा बेखौ बे गोसोजों बे मोजां मोननायजों माने राजि गैया आरोना। दा नोंथांमोना क्लिपाव नुखादो। दा जोबजासे नायलांबानो जाबाय, आङो बे भिडिअखौ होलांगासिनो आरो फुल भिडिअखौ होलांगासिनो। दा बयनिसिमबो चेनेलाव फिन खेब बरायहरबाय। सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा लोगोफोर, नैबे आंना गोदान चेनेल, अन्नानै सोरबाफोर बेफोरबायदि आपडेट नायबाय थानो गोसोबा प्लिज साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गिबियावनो। दा जों नायलांग्रोनोसै बे ब्रादारनि क्लिपखौ। अब्ला थौदो। कमेन्टआव ओरैबायदि फैदों माने फेसबुकनि नैबे फेसबुकाव मोन्दों आङो, गोबां भाइरेल जागासिनो। थार गोसो थोनायखौ बेखौसो बुङो होनना बुंबाय थादो। आरो नोंथांमोननिबा बे गाज्रि जादों ना मोजां जादों, नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। जे न'नि मानसिफोरा बेखौ बिसोर सानैनि गेजेराव हेंथाखौ नोंथांमोना मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों, नैबे कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। अब्ला नायग्रोनोसै, फैदो। मोननाया खुगायाव थाया, बिखायावसो थायो। आंनि मोजां मोननायावबो बिखायाव दङ। थानो सोमखोर बेनोदि मोजां मोननाया सोरखौबा जाफुंहोयो सोरखौबा फैमान खालामो। बेनोदि गोसो थोनाया सोरखौबा मिनिहोयो सोरखौबा गाबहोयो। मोजां मोननाय बे अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। माने अखाबाय थादो लोगोफोर, एसे अखाबाय थादो, मानो होनोबा बेकग्राउन्डआव एसे गाज्रि खोनादों माने साउन्डआ। दा नोंथांमोना नुखाबाय माने क्लिपखौ आङो बुरजाखौ होनाय जायासै, माने ससेल' होनाय जाबाय। मानो होनोबा मा गामिनि बहानिमोन बेखौ आं बुंथ'नो गोसो गैला। दा नोंथांमोना नुखाबाय। बेयाव मोननैसो बाथ्रा आङो बुंगोन सानदोंमोन। मानो होनोबा माने नोंथांमोनानो नुखादो भिडिअनि गेजेराव उन्दै उन्दै गथ' माने हाबाबो होथावथारा माबो होथावथारा, बेखौ माने बिमा बिफाया होबथादों आरोना। माने बिसोर सानैनि साननायखौ जाफुंहोआ होनदों आरोना। दा बेखौ नोंथांमोना गाज्रि मोनदों ना मोजां मोनदों कमेन्टआव फोरमायहर। गोबाङानो फेसबुकाव शेयार खालामहरदों आरो फेसबुकनि गेजेरजों गोबाङा लिरना हरदों। बेफोरखौसो थार गोसो मोजां मोननाय होनना बुङो। आरो बेफोरखौसो आरो गाज्रिबो फैदों मोजांबो फैदों आरोना। माने उन्दै उन्दैयाव बेफोरबायदि जाथावा, होबथानाया मोजां जादों बा बिसोरनि रिश्ताखौ माबा खालामनाया मोजां जादों, बेबायदि बुंदों आरोना। दा आंनि बायदिबाबो बेनो, माने नोंथांमोन नुखादो माने बिनि बयसा जानांगौ 15-16 बोसोर, नुनायाव बेफोरबायदि। दा 15-16 बोसोरावथ' जोंहा हाबाबो होथावथारा। माने मा होनोबा आजिखालिथ' आयेना जोबोद डेन्जार जाबोदों। मानो होनोबा बाल्य बिबाहखौ नोंथांमोना मिथिखायो। उन्दै बैसोआवनो जुदि जुलि होनांगौबा गावनि बिमा बिफायाबो जेल जागोन। माने बैफोरबायदि
जुलि होनायाबो माने दाय दङ आरोना बेनिखायनो बिमा बिफाया होबथादों मोजाङानो जादों मानो होनोबा बेफोरो माने एसे गेदेर जायोबा बेफोरखौ माथा मारिनो हायो माने उन्दै बैसोआव दा जोंनि माबाफोरा सरकारफोरा जेरखम आयेन खालामदों माने बाल्य बिबाह जाय खालामो माने जेल जानो गोनां बेनिखायनो बिमा बिफाफोराबो होबथानाया मोजां जादों आंनि बायदिब्ला नोंथांमोननि बायदिब्ला मा कमेन्टआव फोरमायहरो आरोना दा उन्दै उन्दै बैसोफोराव जोंनि लाइमोनफोरखौ आङो सानफ्रोमबो भिडिअ बुंबाय थायो आरोना मानो होनोबा माने उन्दै उन्दै बैसोआवनो मोजां मोननाय गारनो हायै गावनि पार्सनेल लाइफ सानना लायो आरोना गावनि मोजां मोननायखौ माबाखौ दा गासैनि गोसोआबो बिदि नङा दा नैबे फंबाया बा ब्रादारा थार गोसोजों मोजां मोनदों बियो मोजाङानो नाथाय गावनि साननायखौ गावनि साननायजों लोगोसे समजों खारफानो नांगौमोन मानो होनोबा बै गेदेरबा बेलेग बाथ्रा बेखौ दा गोबाङानो माने राजि गैया आरोना बिसोर साननायनि माबायाव दा नुनानै एसे दुखुबो नांदों मानो होनोबा जोंनि बर'निनो लाइमोन माने मोजां मोननायाव ओरैबायदि मानसिफोरा एबा गावनि न'खरनि फेमिलिफोरा बेखौ होबथानायनि थाखाय जोबोद दुखु मोनदों आरोना नुनायनि थाखाय दा बेखौथ' सरकारनि आयेन मथेबाथ' उन्दै उन्दै बैसोफोराव मोजां मोननायानो जोबोद गोरोन्थि होननाय बायदि जादों सरकारा जेरखम आयेन खालामदों थिग बेनोसै आरोना दा आङो मा बुंबावनो लोगोफोर नोंथांमोनानो कमेन्टआव फोरमायहर माने बे फंबाया मुनिमोन नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आरोना आरो दा बिसोरनि माबाफोरा मोजां मोननायजों बायमारबाय ना दाबो दङ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय अब्ला माथो बुंबावनो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक साबसक्राइब खालामनो दाबाव आरो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय अखा हाबाय थादों नङाबा आङो भिडिअखौ एसे गोलाव बानायगौमोन दा गोलाव बानायथ'नो हाला आरो नैबे फंबायनि बिखय मा बुंबावनो ना गोबां मानसि दङ नैबे फंबाय बा ब्रादारनि बाथ्राल' नङा गोबां मानसियानो माने उन्दै उन्दै बैसोआवनो जौ सिगारेट जानाय माने उन्दै उन्दै बैसोआवनो जौ लोंनाय सिगारेट सोबनाय थिग बेबायदिनो माने मोजां मोननायखौ लानानै गावनि जिउखौ फोजोबस्रांना लानाय बेफोरखौ जों नुबोगासिनो दङ बिराद गोरोन्थि दाय बेफोरो माने मोजां मोननायनिनो माने लानानै मोजां मोननायखौ लानानै साननानै गावनि गोसोखौ लोरबां खालामनो जेबो माबा खालामनो नाङा नोंनि आखायाव माबा मोनसे थायोब्ला नों जब एबा गावनि आखायाव मोनसे गिदिर बिजनेस थायोब्ला नोंनि मोजां मोननाया नोंजोंनो अरायसम थाफागोन आरो नोंनि लाइफआव सासे नङा सासे फैखागोन बेनिखायनो उन्दै बैसोफोराव बेफोरबायदिखौ माथा मारियानो मोजां आंनि बायदिबा ना दा आं नोंथांमोनखौ गाज्रि मोना नोंथांमोना साननाङा जे मोजां मोननायनि थाखाय बिदि बुंदों माबा बुंदों होननानै मोजांखौमोन नाथाय पार्सनेल सिरियास जानाङा आरोना दा बिमा बिफाया नोंखौ राजिखौ बेखौ बिजों होआखै अब्ला नोंथाङा माबा मोनसे खालामनांगौ बुलाय खुलाय माबा माबि बेफोरबायदि फेमिलिखौ माबानांगौ बेफोरबायदि नङा नोंथांमोना फेमिलिखौ साननानै थाबानो जाबाय जे फेमिलिया नोंनि थाखाय गाज्रि खामानि मावा नोंनि थाखाय मोजांसो खामानि मावो सानफ्रोमबो बेनिखायनो नोंथाङा बेफोर खामानिखौ मावबानो जाबाय आरोना दा बेनोसै भिडिअ गोलाव जाबाय अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय